खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो बड'जेड नेसनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै। लोगोफोर आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मोनसे एनाउन्समेन्टसो हरनो सानदों दै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर जोंहाथ' बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनिफ्राय फैनाय ग्रेड 4 साख्रिनि थाखायबो जोंहा एग्जामा जोबनानै थांबाय आरो बेजों लोगोसे मैयासो जोंहा ग्रेड 3 साख्रिनि थाखाय एग्जामा जोबनानै थांबाय आरो जोंहा लोगोफोर 11 सेप्तेम्बराव बे ग्रेड 3 नि सिङावनो बे ड्राइभार पस्टनि थाखाय एग्जामा जानो गोनां दं। आसा खालामो जायफोर बिथांमोना ड्राइभार साख्रिनि थाखाय एग्जाम होगोन बिथांमोना गासिबो गोसो होनानै एग्जामखौ फरायनानै मोजाङै हैगोन होननानै। दा लोगोफोर आं माखासे गिबियावनो खोथाखौ खोन्थाग्रोनो सानो दे बुंनो सानो बे माखासे एनाउन्समेन्टखौ होनायनि सिगांनो। लोगोफोर जोंहा बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि थाखाय आं माखासे सिगांनिफ्रायनो भिडिअ लाबोबाय थादोंमोन दे लोगोफोर। नाथायबा आं नोंथांमोननिसिम गासिबो माखासे गोनां कुइसनफोरखौ हरनो हायासै। आं बिनि जाहोनखौबो सिगाङावनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरखादों गेजेर ससेयाव भिडिअ खालामनाया थाद'नाय जाबाय। सप्तासे सिगांल'सो आं नोंथांमोननिसिम माखासे भिडिअफोरखौ हरनो हानाय जादों। माखासे कुइसनफोरखौ माबायदि फैथावना बेखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन। दा लोगोफोर नाथायबा बे साबजाथाव जायाखै आरो लोगोफोर मानि थाखाय आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों। जेनेबा जोङो गिबियावनो टपिकनि बागै गुवारै मिथिग्रोनाया मोजां दे लोगोफोर। जुदि जों बबेबा मोनसे कुइसनखौ जुदि सल्भ खालामनो थाङोबा जोङो माने बिनि गुवारथिखौ मिथिनाया मोजां दे लोगोफोर, हिस्ट'रिखौ मिथिनाया मोजां। जेरै जों आसाम होननाय लोगो लोगो आसामनि जिअ'ग्राफिखौ जोङो गासिखौबो मिथिनांगोन। सोरनि बाउन्डारि नोङो आसामाव खैथा नेसनेल पार्क दङ, बबे नेसनेल पार्कआ बबे डिस्ट्रिक्टआव दङ, बेफोरखौ जोङो गासिबो मिथिनांगौ जायो दे लोगोफोर। दा बेहाय जोंहा गासिबो गुवारै सावरायनायानो जायाखै, माखासे कुइसनफोरखौल'सो आं नोंथांमोननो हरनाय जादों। दा बिनि थाखायनो नोंथांमोनाबो साबजानाय मोनाखै जानांगौ, गोबाङानो आंबो साबजानाय मोनखायाखै पार्सनेलि। दा बिनिखायनो जोंहाथ' माने DHS आरो DME एग्जामाबो जानो गोनां दङ, पस्टपन जागासिनो दङ। नाथायबा दासिमबो एग्जामा माला जाफिनगोन बिनि डेटआ फैथ'वाखै दे। नोंथांमोनाबो माने गोबाङानो बुंगासिनो दंखायो नालाय बे DHS आरो DME नि ग्रेड 3 आरो बे ग्रेड 4 एग्जामनि थाखाय माखासे कुइसनफोरखौबो नोंथाङा लाबोनाया स्टार्ट खालामदो होननानै नोंथांमोनाबो बुंहरखादों। दा बेनिखायनो लोगोफोर एनाउन्समेन्टआ बेनो जाहैबाय गाबोननिफ्राय नोंथांमोना बे ग्रेड 3 आरो बे ग्रेड 4 एग्जामनि थाखाय DHS आरो DME नि खोथा बुंदों दि आङो। बिनि थाखाय नोंथांमोना गाबोननिफ्राय मोननै नङाबा मोनथाम बेबादिनो माखासे सावरायनायजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोननो हागोन लोगोफोर। माने कुइसनफोर थागोन आरो बेजों लोगोसे एसे खोथाफोरखौ बुंगोन आरो बेहाय सावरायनायबो थागोन। जेनेबा जोङो मिथिग्रोनांगोन नालाय आसामनि आं गिबियावनो कुइसनखौ लाबोनो नाजागोन दे। आसामनि जिअ'ग्राफिनि बागै आं गिबियावनो कुइसनखौ लाबोगोन, बिनि उनाव नोंथांमोननिसिम आङो जिअ'ग्राफि, क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड बेफोरनि बागै कुइसनखौ लाबोगोन। आसा खालामो नोंथांमोना गासिबो भिडिअखौ सिगांनिफ्रायनो नायलांबाय थागोन होननानै, जाहाथे नोंथांमोननिसिम मोनसेबो थालाङा आरो आं सावरायनानै एसे माने कुइसनफोरखौ बानायगोन आरो लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना गासिबो चेनेलाव आपडेट थाबाय थागोन होननानै। माने जोङो एग्जाम समनि सानसे साननै सिगां फरायबाल' जोङो एग्जामखौ बोरै होनो हानो, मोजाङैथ' जों होनो हाखानाय नङा। दा बेनिखायनो एग्जाम जानायनि सिगांनो डेटखौ मिथिनायनि सिगांनो जोङो रेडि थाखानाया मोजां आरो फरायबाय थाखानाया मोजां। उनावहाय जोङो बबे मोनसेखौ फरायहैनो जायो आरो लोगोफोर। दा बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना गासिबो भिडिअखौ सानफ्रामबो नायबाय थागोन होननानै। मोननै नङाबा मोनथाम आं सानफ्रामबो गाबोननिफ्राय भिडिअ लाबोनो नाजागोन। आसा खालामो गासिबो भिडिअखौ नायगोन होननानै। लोगोफोर जायफोर नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना कुइसनफोरखौ मोननो हायो। दा बेखिनियानोमोन लोगोफोर, गोजोन्थों।